मोनाबिलिनि गोजोनबाय लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन जिरायबाय थादों नै आंनि लोगोआबो खाथियावनो दं संख्रि साहा लोंखांबाय जों आंनि दुखानाव फैदोंमोन आरो लोगोआ नै ओमफ्राय बिराद मबाइलावनो बिजि थायो नै जे बिजिखा एक नम्बरखा बिनिख्रुइबो डाबल औ बिनिख्रुइबो डाबल ट्रिपला आं आरो रायजो राजाफोर लोगोफोर मबाइल गैयाबा थानो हाया रिल बानायाबा थानो हाया भिडिअ बानायाबा थानो हाया आंथ' सानबाय थादों बे बुहुमनिफ्राय थैबा आंनो मबाइल हरफायाबा आंनि जिउआ थांखानाय नङा आत्माया ना मा होनो थांखानाय नङा थैनोबो थाङा आङो मबाइल हराबाथाय आंहा आंनि भिडिअखौ नायथारनांगौ आंनोबो जेबो नाङालै आंनोबो थैनानै थांबा जेबो नाङा आंनो रावनिफ्रायबो आंनो खालि मबाइल गंसे हरफाबानो गोजोनगोन आङो मबाइल हरफायाबा आङो माने आं दावखा जानानै न'आव गाबफैबाय थागोन आं सिगिफैबाय थागोन होननानै दावखा डाइरेक्ट नङाबा आंनि आत्माया सान्थि मोनगोन डाइरेक्ट मानसि जानानैनो फैगोन आंथ' हरद' आंनि मबाइला जल्दि होननानै सोरगोआव मोनहैयोबा सोरगोनिफ्रायनो रिल आपल'ड खालामगोन भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांमोना लाइक खालामबाय थादे आइडिखौ सलायबाय थागोन आरोना सोलायबाय थागोन नोरगाव थाबा नोरगनिफ्राय सलायनोसै सोरगोआव थाबा सोरगोआव एसे नेटवर्कआ मोजां मोनोनो खोनादों जों खोनानाय मथेबा आरोना ओमफ्राय नोरगावबा एसे नेटवर्कआ प्रब्लेम नों गाहायाव नालाय ओइ सिन्थायानो जानाय नङा आंनि बायदिबा गोजौनिफ्राय टावारनि सिन्थायानो जानाय नङा हरथारनांगोन आंनो मबाइलखौ गथायैनो हरनांगोन खोनासंना लाखादो रायजोफोरा दिनैनि बाथ्राखौ जों